सोर? हारे जेम्स नोंखौनो नागिरबाय थादों आं। आंखौ दा नागिरसै। आं जोंदावनि बिल्डिंआवनो दङ। जेम्स नों? औ, नाथाय प्रेमिकाखौ बासायनो मोनसेल' राहा दंसै। नों स्टेशनसिम गोख्रै थांदो। जोंदाव गुन्दानि फिसालाया स्टेशनसिम फैगासिनो दं। आच्छा, बिदिब्ला आं दानो थांसै। रादाब, नों बेनि फिसालाखौ बे बिल्डिंआवनो लानानै फै। जागोन दे, नों सिन्था दाखालाम। औ, दे।
ओइ नोंसोर लामाया गार अरे अ सारजों दाउनि फिसाला होननाया नोंनोमोन ना? औ आंनो। सारजों दाउआ आंखौ फोथायहरदों नोंखौ लांनो थाखाय। थ' बिदिब्ला वेलकाम फै मिस्टार जेम्स आंनि प्रेमिकाया ब्रो प्रेमिका एफा धुर प्रेमिका नों गुलि जाग्रोनो ना नोंनि अनजालि प्रेमिकाखौ जाहोग्रोनो थां लानानै फैथां जागोन बस लाबो come on baby sit down Wait, Charalanta Brai! नोंनि जिउआ आरो बारा गोबाव गैला नोंगौ नामा Just 5 minutes! आंखौ लांथा बाराय होनदों नोङो नोंखौनो गावग्रोनोसै रथ' नङाबा नोंसालानि जिउखौ आंबो जागोन। औ मोजां आंनि अनजालिनि जिउखौ जाग्रा उदखारिफोरखौ बेयाव लाबोनायनि थाखाय साबायखर। I love you. आफा आंखौ रैखा खालामदो। कलडाउन सेंग्रा देगारा बोख्लाय देगारखौ बोख्लायाबासिनो नोंसालानि गोदोनाखौ हाफ्लंबा नों मा खालामगोन? नोंहाल' देगार गैया जोंहाबो दं अब्ला आंनो आंनि अनजालिखौ फोजोबस्रांनाय साथाम सेंग्राखौ आंनो हगारनानै हो। जेम्स प्रेमिकाखौ लाना फै। लानाय पिस्तला ओरै लाबो। थौ फिसा नों मा खालामनो लाखो फिसा
James! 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 Radab! James! Radab! आंनि अनजालि आरो आंनि जिउआ अननाय गैयि उदखारिनि आखायाव जिउ गोमानांबाय नाथाय अननाय गैयि उदखारिफोरखौ नों फोजोबनांगोन Radab! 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 जोंदाव दिनैनि बे सानानो नोंनि उदखारिनि जोबथा सान सार आंखौ बास नोंहा बाथ्रा बुंनो सम गैला नोंनि बे दाय आरो साजाखौ बिजिरसालियावसो बिजिरनाय जासिगोन आरो आं सानो बे साजाखौ रासिमनिफ्राय रासिम खालामथों सार आंखौ निमाहा होदो आं मिथिस्लाबाजासे जोबोद उदखारि मावबोबाय दिनैसो नों गावखौनो गाव निमाहा बिनो रोंबाय नोंनि निमाहाया बेवहाय नङा बिजिरसालियावसो जासिगोन प्लिज सार दिनैनिफ्राय आं बेबायदि मावथारलिया दिनैसो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै मा जानो जों नोंनि खोथा खोनासंनो फैयाखै दिनै नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो समाजा गुबुंले जादों कनस्टेबल लानानै थां
जेम्स, जोंखौ मदद खालामनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर। बे उदखारिखौ साजा होनाय आरो आयेन बिजिरनाया जोंनि खामानिसै। नों थाथ'दो, फैबाय। जेम्स नों थिगैनो दंना? जेम्स, मानो जेबो बुंदिया नोङो? नों मानो सिरि थाखो? प्रेमिका, आं थिगैनो दङथ'। आं जोबोद मेंनाय मोनबाय प्रेमिका। आयै, थौदो थांदिनि। थौदो, माबार थांनानै हाबानि थाखाय थाग थियारि खालामनांसिगौ। हाबा? औ, हाबा। हा सोरनि हाबा जालाबायनोसै आवसावलाय? जेम्स आरो प्रेमिकानि हाबा ना मा बुङो नोंथां? आंथ' दिनैनो बियाय बियानै लिंनो सानखाबायमोन। हा गासै खोथा बैयावनो रायलायजोबनोसै। थौदो, न'आव थांनानै रायलायहैनोसै। थौदो। थौदो। होमबालाय।